मार्कुसनि गाहाम खबर 1:1-45 सिरिसिम जहन बाप्तिस्मानि बाथ्रा जिसु ख्रिस्टनि गाहाम खबरा सफैजेनदों जेरै जेसाया नाबिनि बिजाबाव लिरनाय दं। नाय, आङो नोंनि सिगां सिगां आंनि थान्दैखौ थोनहरदों, बेनो नोंनि लामाखौ फोसाबगोन। मारु गोरान फोथाराव गाबज्रिबायनाय सासेनि रायनायखौ खोनायो। नोंसोरो फोरबोनि लामाखौ थाम-थिम खालामदो, बिनि लामा सुरखाफोरखौ गेबें खालाम। बेनो जहन बाप्तिस्मा, जायहा फाप खेमानि लागै मन फाफिननानै बाप्तिस्मा लानायनि बाथ्राखौ मारु गोरान फोथाराव फोसावदों। अब्ला जुदाय हादरनि मानसिफोरमानि आर बयबो जेरुसालेमारिफ्रा बिनियाव थांनानै गावसोरनि पापफोरखौ सिमां लानानै बिजों जर्डन दैमायाव बाप्तिस्मा होजादों। बि जहना उट खोमोननि गस्ला आरांगा गानदों आर बियो जानजिखौ बिगुरनि गुनसाजों खास'दों। आर बियो गुमा गयं आर बेरे मोदै जादों। बियो बेबादि बुंबाय, जायहा आंनिख्रुइ बोलोग्रासिन, बियो आंनि उनाव फैगौ। आङो बिनि फैथाफोरनि बान्दोखौ खेवनो समाया। आङो नोंसोरखौ दैजोंसो बाप्तिस्मा होदों, नाथाय बियो नोंसोरखौ गोथार जिउजों बाप्तिस्मा होगोन। जिसु बाप्तिस्मा होजानाय। बे समाव जिसुआ गालिल हादरनि नाजारेत सहरनिफ्राय थांनानै जर्डन दैमायाव जहनजों बाप्तिस्मा होजादों। आर दैनिफ्राय गाखांमारनो बियो नख्रांखौ गेवनाय आर गोथार जिउखौ फारेवनि महरै गावनि सायाव नामिनानै थानाय नुदों। आर नख्रांनिफ्राय फंसे राव फैदों, नोङो आंनि सासेल' बिसा हौवा, आङो नोंनियावनो खुसि जायो। जिसुखौ बरायनाय। अब्ला जिउआ जिसुखौ मारु गोरान फोथाराव होलांदों। आर सैताना बियाव 40 दिन बिखौ बरायदों। आर जिसुआ फोथारनि जुनारफोरजों थाफादों। आर आरफफ्रा बिखौ दाव दाव खालामदों। साब्रै ना हमग्राफोरखौ जिसुनि लिंनाय। जहना हाजराव दोनजानायनि उनाव जिसुआ गालिल हादराव थांनानै इसोरनि गाहाम खबरखौ फोसावबाय थादों। आर बिनि बुंनाया बेनो, बोथोरा जाखाबाय, इसोरनि रायजोआ खाथियाव सफैबाय। मन फाफिननानै गाहाम खबरखौ बिसास खालामदो। आर बियो गालिल सागरनि जिं जिं थाबायनायाव बियो सिमन आर बिनि फंबाय आन्द्रियासखौ सागोराव जे सारनाय नुदों, मानोना बिसोरो मासुवा। अब्ला जिसुआ बिसोरखौ होनदों, नोंसोरो आंनि उन उन फैदो, अब्ला आङो नोंसोरखौ मानसि हमग्रा मासुवा खालामगोन। अब्लानो बिसोरो गावसोरनि जेफोरखौ नागारनानै बिजों थांफादों। आर बियो ससे दावलांनानै जेबेदाइनि बिसाज्ला जाकब आर बिनि फंबाय जहनखौ नुनो मोनदों। बिसोरो नावआव जेफोर रुथिदोंमोन। अब्ला बियो बिसोरखौ लिंहर मारनो बिसोरो गावसोरनि बिफा जेबेदाइ आर बिजों लोगोसे थानाय साखरफोरखौबो नागारनानै बिजों थांफादों। सासे बुहुत गोनां मानसि। बिसोरो कापारनाहुमाव सफैबाय। अब्ला बियो साबातनि दिनाव धोरोमसालियाव उपदेश होदों। आर मानसिफ्रा बिनि उपदेशआव फाफोर जादों, मानोना बियो इख्तियार गोनां मानसिनि समान बिसोरनो उपदेश होदों, बिसोरनि आयेन गोरोंफोर बादि नङा। बे समाव धोरोमसालियाव सासे बुहुत गोनां मानसि दंमोन। बियो हज्रिनानै होनदों, ओइ नाजारेतनि जिसु, नोंहा जोंनियाव मा खामानि दं? नोङो जोंखौ नस्थ खालामनो फैबाय ने? आङो मिथिगौ नोङो सोर। नोङो बि इसोरनि गोथारानो। अब्ला जिसुआ बिखौ रायबथानानै होनदों, सिरि था आर बिनिफ्राय ओंखारलां। अब्ला बुहुतआ बिखौ सिमब्रेनानै गोबारै हज्रिनानै बिनिफ्राय ओंखारलांबाय। आर बेयाव थानाय बयबो मानसिफ्रा एसेग्राब सोमोनांनानै गावजों गाव रायज्लायदों, मा जाखो बेलाय? बे माबादि गोदान उपदेश? बिहा भुतफोरखौबो हुकुम होनो इख्तियार दं, आर बिसोरो बिनि हुकुमखौ मानियो। बेनिखायनो बिनि नाम
गालिलनि सारिगिदिंनि हादर मानियाव आराव जालांदों। गोबां मानसिफोरखौ सोखानाय आरो धोरोमसालिनिफ्राय ओंखारमारनो बिसोरो जाकब आरो जहनजों लोगोसे सिमन आरो आन्द्रियासनि न'आव फैदों। सिमननि बिखुनजोआ लोमजानानै उन्दुदोंमोन। अब्ला मानसिफ्रा बिनि बिसय जिसुनो खोथादों आरो बियो बिनि खाथियाव थांनानै बिनि आखायाव हमनानै बिखौ दिखांदों आरो लोमजानाया बिखौ थाबनो नागारबाय आरो बियो बिसोरखौ दाव दाव खालामदों। सान हाबनानै मोनाबिलि जानायाव मानसिफ्रा रब जाजानाय आरो बहुद गोनां मानिखौ बिनियाव लाबोदों आरो नोगोरनि बयबो दरखङाव ज' जादों। अब्ला बियो बायदिसिना बियार गोनांफोरखौ सोखादों आरो गोबां बुहुतफोरखौ होखारदों आरो बियो बुहुतफोरखौ रायनो बाधा होदों मानोना बिसोरो बिखौ सिनायगौ। जिसु उपदेश होबायनाय आरो नखा नायसि नायसि खोमसि हाबनायाव जिसुआ सिखांनानै बाहेर जानानै दाबसे सिन्दा जायगायाव थांनानै आरज खालामदों। अब्ला सिमन आरो बिनि लोगोफ्रा बिखौ संलांदों आरो लोगो मोननानै बिसोरो बिखौ होनदों, नोंखौ बयबो नायगिरदों। आन्थाय बियो बिसोरखौ होनबाय, फै जोङो खाथिनि गुबुन सहरफोराव थांनि, मानोना आङो बेफोरावबो प्रसार खालामहैगोन। बे खामानिनि थाखायनो आङो फैदों। आरो बियो गालिल हादरनि धोरोमसालिमानियाव प्रसार खालामबायदों आरो भुतफोरखौबो होखारदों। सासे खुरिया रग गोनांखौ फोथारनाय आरो सासे खुरिया रग गोनां मानसिया बिनियाव फैदों आरो बियो जिसुनि मोखाङाव हान्थु खरायनानै बिनियाव खावलायदों, नोंहा इच्छा दङब्ला नोङो आंखौ फोथारनो हागौ। अब्ला जिसुआ बिखा खामदों आरो आखाइ फोलावनानै मानसिखौ दांनानै होनबाय, आंहा इच्छा दं, नों गोथार जादो। आरो बिनि खुरियाया बिखौ नागारदों आरो बियो गोथार जाबाय। अब्ला जिसुआ बिखौ गोरायैनो रायनानै बिदाय होदों। बियो बिखौ बेबादि होनदों, खबरदार, नोङो रावनोबो दाखोथा, थांनानै दौरिफोरनो गावखौ दिन्थिदो आरो नोंनि फोथारजानायनि लागै मसेया जेरै हुकुम होबाय बेबादि बावदो, बेनो फोरमान जागोन। ओमफ्राय बियो बाहेराव थांनानै बुंलाबायनानै बे खबरखौ एसेग्राब फोसावदों। बिनि जुनै जिसुआ बि समनिफ्राय दादा मादा सहरफोराव हाबनो हायाखैसै। ओमफ्राय बियो बाहेराव सिन्दा जायगाफोराव थादों आरो जेरैनिफ्रायबो मानसिफ्रा बिनियाव फैदों।